โอเคให้लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै दिनैनि भिडिअआनो जाहैगोन लोगोफोर जोङो दा बङाइगावआव थांनो ओंखारदों जोंनि बिनानावनि न'आव ओमफ्राय बिनानावनि हौवायाबो दंफैयो नालाय गोजान जायगायावसो थायो नालाय ओमफ्राय बेखायनो जोङो ज' गोबावथार जाबाय लोगो मोनैया ओमफ्राय बेखायनो बिब' बिनानाव गासैखौबो ज' लेंहरजोब्बाय बिमा बिफा गासैखौबो ज' लेंहरजोब्बाय ओमफ्राय मोनसे फिसा पार्टि जानोसै आरोना जोङो ज' बिसिनि न'आवनो ओमफ्राय दा आङो थांगासिनो आं भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दाउला खासिया मानै फुथारनो नागिरबाय फिसासो नुयो सोब बुस्थुखौ फिसा नुयो खारो बिदिनो बारै बारै खारो दाउला खासि अमा दिसि गिसानानै जाजोब्बाय नोरैहाय अमा एवदों ओमफ्राय नोरैहाय दाउ खासि सावदों गोथांजों गोरानजों है मोजां जानाय नङा नोरैहाय अमा एवबाय नै बिखा बिखै बिखौ बिखै गोरान थांगोन ओमफ्राय नै दाउला खासि सावगासिनो ओरैजाय ओमफ्राय थिं मासे खुबावगासिनो ओमफ्राय नै बेयाव ना सायबावदों अमाया बिगुर सावनायखाय साइस नुदों अमाखौ जार मेजेम फानै थांनो नागिरदों बेग लालायनानै अबाव थांना अबाव खादौआव बाजाराव मैगं लायनो मैगं ना एथाइ लायनो मनाय मना नै दोननोनो जायगा गैला न'आव मालफ्रा सालबारिनिफ्राय लाना फैबावबाय नै नाफामखौ लाबोना लाबाखिसै दंखायो साननो नोंहा मानबावनो नागिरदों खोमा नै मैगङानो मैगं खादौनिलाय सालबारिनिलाय मानिलाय सफैनाय हिसाब गैयि मैगं मैथा ना दाउला खासि अमा गोरान दं चिपि मा जादों नों मा जादों मा जादों नोङो खोन्थादो मा जादों दे टिभिया मा जादों आपेल फिथाइ लाबोलायदोंहाय मालाय वा सोलिगासिनो माथो जानाय लोंनाया मा बेदरहाय कुल्टु जाथो जोबलायदों जानाया नै मा होनदों थांसै एबार दे बाय बाय आंनिनो थारुना आंनि मनायालाय आंनि मनाया आंनि मैगं मनाया ओइ नै सासे आंनि मैगं मनाखौ मायाव लाहैखो थारुन दानखाना लाखिनो नागिरदों अके थांनो नै आमटेकाना थैलायनोसै मिनिनानै आमटेकाना थैनोसै थ'दो थांसै बाबाय आइ लांफादो फिसाजोखौ लांफादो एक्टर गेसावनि ससमा गानलायो सिङाव ओमफ्राय हेलमेट हमनाया ससमा गानलायो बाय बाय